2 आरो 3 एप्रिलाव सानैनि हाबाफारिजों खुंनाय गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 8थि बोसोरारि जथुम्माया दिनै जोबनानै थाङो। रेंमा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जयन्तपुरनि बाथौ थानसालि रंजालि नोगोर गेवलां सायनासालियाव बे जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंनाय जादोंमोन। जथुम्मानि गेवलां मेलखौ बेखेवनानै होदोंमोन BKWSनि मासिगिरि डक्टर गाम्बारु मोसाहारि बिथाङा। लोगोसे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै नुजाथियो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि, थांखिजानाय आलासि महरै बोसोनगिरि दालसिं बसुमतारी, लेङाइ आफादगिरि अमृत गयारी, लोगो नेहाथारि मुलुगमुं बुहुम बसुमतारी आरो गुवाहाटि जिल्लानि अमल बर' बिथांमोना। खुलुमबाय निउस रिपर्टार गेवलांनि दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै मानगोनां मासिगिरि गलाघाट जिल्लानि रेंमा बियाबनि सिङाव थानाय बे मेलावनो बे साननैनि हाबाफारिजों बोसोरसालिया लेंहरनानै बेवहाय दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि दिनैनि मेलखौ महरै बेवहाय बाहागो लादों बेखेवलांनाय आरो बेजों गोजोननाय मोनदों जे मानगोनां बेवहाय दैदेनगिरि मोनसे बाथौ डक्टर धोरोमनि गाम्बारु थाखाय मोसाहारि, सावरायनाय आफादगिरि बर' कसारिगाव सावरायनाय हायुङारि आरो खुंथाइ गलाघाट जिल्लाजों लोगोसे सारा दिनैनि बाथौसाफोरनि जेराव बाथौ मेलावनो धोरोमखौ जौगाहोनो थाखाय दिनै बेवहाय सावरायनाय जादों आरो आं गोजोननाय मोनदों लेंहरजानाय जे बोराइ गलाघाट जिल्लानि थानाय मुस्रि कुमाराम बाथौसा बसुमतारी बिथांमोना बेवहाय आफादगिरि फैनानै फान्दाय दिनैनि आफाद, बे गेवलां दान मेलाव बाहागो बावजेनगिरि लाफैदों आरो मुस्रि बे नीलकुमार बाहागो गयारी, लाफैनानै बे रांगिरि सावरायनायनि गेजेरजों आरो गलाघाट जिल्ला दुलाराय बिथांमोनखौ बाथौ दुलाराय गौथुम बाथौ गौथुमनि आरो गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि साबायखर मेलावनो बावदों आरो बिथांमोना जोंनि आसार खान्थिनि सायाव, जोंनि हारिमुनि सायाव, राव थुनलाइनि सायाव दा बिथांमोना खामानि मावनो आरो मावनो हागोन बेखौ खावलायदों।